ओंखाम जानाया जोंना बेबादि जायो आरोखि लोगोफोर। जोंहा नै जानाया मा ओंख्रि अमा बेदर आरो अमा दिसि नामाथाय सबाय बिमा आरो बेनिफ्राय दालि जहल आरो नै जाहैबाय नै जोगोनार बिजौ एवनाय। दा बिथांमोना जानाया बोलो होदों आरोखि थारमानि नैबे जानायाथ' अमा जाबाय नालाय अमा बायदि जाबाय नै मानसिया अमा बायदि नै जानाय। हेल' गाइस नोंथांमोन नै लोगोफोर जोंना सासे हाथाय सानानै नै हाखुखाखौ हमथे हमथे जागासिनो दं। ओरैबायदि गैया आंनि बाहाखौ खावै खावै जाजोब्बाय नै। जोंना फेमिलिया नै बारा बुरजा गैया मानसिया। नैबे जाहैबाय हेड बिमा नैबे जाहैबाय फिसाफोर आरो आंहा नै केमेरा खेबदों। हेड फिफाया नै बिदिनो आरोखि जों जानाया। हेड फिफाया केमेरा खेबदों। नै जों दा जाबाय। आङो नै बेबादि जायो लोगोफोर नै बुरजा लादां एसे मानसि अमा मा जाखाबाय। सिनेमा लानांसिगोन माबा गुन्दा हिनजावफोर बोलाय थाखुखु मा साइसनि मानसि खानाय सिनाना थाखुखु सासेया नै जोंना माने अमाखौ जाया बियो अमा बेदरखौ ओमफ्राय बिगुरखौ जाग्रा नै बेलायथो नै मानसिया बिगुरसो जायो। दा नै फिसाजो गेदेरनिखौ बोखारनानैसो ओमफ्राय दा बे बेदरखौ फिथां बदल नै बिगुरल' जायो आसरितसो मानसियानो। ओमफ्राय नै बेनो बेदरखौ हरबाय नै सैलायलायदों नै जाबाय काम वेलकाम। एक्सुवेलि लोगोफोर जों दा जाखांनानै गेरेजाव थांसै लोगोफोर दा नाय